Good morning to all and good morning everyone. Welcome to welcome back to my YouTube channel with another LV streaming. मुझे LV streaming देना पड़ा क्योंकि मेरा वॉच टाइम अभी भी कंप्लीट नहीं हुआ है. तो जो लोग आएगा तो तुरंत कमेंट कीजिए एंड सब्सक्राइब लाइक कीजिए. और मैं क्या बोल चुके यार. गोजोन फुंबिलिनि साफ्रोमनिसिमबो अननाय सिबिनाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ फिन खेबसेबाव बावहरफिनबावबाय. Hope you guys नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आरो आंबो बे समाव मोजाङैनो दं. थ' गासैनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयार. फैबाय थानाय 2025 जि मायथाइ बेयो नोंथांमोननि जिउआव गोजोन सान्थि लाबोयो बेखौनो आं इसोरनि सेराव आरज गाबबाय. जायफोर फार्स्ट टाइम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव भिडिअसफोर आपल'ड खालामनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिदों. आरो एलबि स्ट्रिमिंखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो एलबि स्ट्रिमिंआव जइन जानो हायो. La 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 la. दासो नटिफिकेसन फैदों दै बे फनाव. थ' मोनफ्रोमबोआवबो दासो लेटैल' नटिफिकेसन थाङो नालाय. कमेंट कीजिए गाइस. अभी तक कोई भी कमेंट नहीं किया है इसीलिए मैंने कुछ नहीं बताया. উচতনিমূলক কিছুমান কাম কৰাই আছে কিছুমান মানুহ আৰু সেইকাৰণে জংঘলবোৰ সিহঁতে কাটি তেওঁলোকে ভাবিছিল নিশ্চয় যে আমি জংঘলখিনি যদি চাফ কৰি লওঁ কৰিব পাৰিম কিন্তু আমি ফৰেষ্টৰ পৰা একো ক'বলৈ নিদিওঁ. তেতিয়া এনেকুৱা ধৰণৰ কিছুমান ঘটনা হয় বা এনেকুৱা ধৰণৰ এনফৰ্চমেণ্ট দেখা পোৱা যায় লগে লগে আমি একশ্যন লওঁ আৰু তাৰেই পৰিণতি আজিও 100-200জন
যিমান ব্যৱস্থা ল'ব লাগে মোবাইল ফোনটো চাব আমি উচ্ছেদ কৰি টেম্পৰাৰী যিখিনি আছে আমি দেখাৰ লগে লগে উচ্ছেদ কৰি হয় আমাৰ বিভাগৰ মানুহবিলাকক তেওঁলোকে আক্ৰমণ কৰিবলৈ বিচাৰে কেতিয়াবা ঘেৰাও কৰি লয় তেওঁলোকে ডিউটি কৰাত বহুত অসুবিধাৰ সৃষ্টি হয় কেতিয়াবা এওঁলোকৰ কাৰণ তেওঁলোকে আমাৰ ষ্টাফ যদি ধৰক 10জন বা থাকে তেওঁলোক একেলগে 100জন থাকে আমাৰো ভয় অলপ থাকে ষ্টাফবোৰৰ তথাপিও আমাৰ ষ্টাফবোৰে সাধ্য অনুযায়ী যিমান পাৰে কেতিয়াবা নিজে নোহোৱাকৈ বা একবছৰ নোহোৱাকৈ ৰাখিবলৈ অহৰহ প্ৰচেষ্টা চলাই হয় হয় কৰিছোঁ হয় কেইগৰাকীমান মহিলাও আছে 11জন আছে Those who are watching, please comment me. जो लोग देख रहा है कमेंट कीजिए. आजकल एलबी में कोई भी नहीं आते हैं यार, फ्यूज ही नहीं आते हैं आजकल कमेंट में, सॉरी एलबी स्ट्रीमिंग में.
Politics news. Bagus levelnya. Hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय लाइव स्ट्रीम जायफ्रा लाइभआव फैदों नोंथांमोनखौ बरायबाय लाइभआवथ' दा सासेबो नायथ'वाखैनो नायगोन लासै लासैनो स' गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो दिनै 2 नभेम्बर 2024
नों केमेराखौ दलद दोननांगोन नङाबा केमेराया मा बुङो बेखौ क्वालिटिया खोथिया फैगोन लाइभआव ओरैनो खोथिया फैनो नागिरखायो क्वालिटिया दोननाय एंगेला दासिम मिलायदो गाइस ओके सासे फैदों खुलुमबाय जाय फैदों बरायबाय नोंथांखौ लाइभ स्ट्रिमाव अन्नानै कमेन्ट खालामबानो जाबाय प्लिज कमेंट कर दो जो आया है मेरे लाइव स्ट्रीम में अरे थांफिनलायबाय बिथाङा नायनानै माने क्वालिटिया जोबोर खाथिया जादों बेनिखायनो थांफिनबाय बिथाङा मा लाइभ स्ट्रीम बानायदों साननानै थांफिनबाय बिथाङा थ' जियानो जादोला लाइभ स्ट्रीमाव फै रायजोफोर फै जइन जा फै I'm waiting following नोंथां साफ्रोमखौबो आं वाइट खालामदों थ' सासे फैफिनबाय स' गाइस नोंथांखौ फरायबाय जाय फैदों बर' ना एसामिस ना नेपालि आं मिथिया नोंथाङा कमेन्ट खालाम आंनि चेनेला बर' लेंगुवेजनि थाखाय बर' लेंगुवेजाव भिडिअ आपल'ड खालामो नालाय आं बर'नि बुंनोसै Hi guys, welcome back to my YouTube channel and YouTube live stream. अभी तक भी एक भी नहीं है मेरी लाइफ में क्यों मैं बोकी बैठा रहेगा ओके साथाम फैदों स' जायफ्रा फैदों खुलुमबाय वेलकाम बेक टु माय लाइभ स्ट्रिम स' लाइभ स्ट्रिम आं इदि होआ नोंथांजों रायलायनो जोबोर लुबैदों वाट्स टाइमनि जोबोर इम्पर्टेन्ट जाना दं बेनिखायनो लाइभ होबाय आङो स' जायफ्रा फैदों गोसो गोथारै नोंथांमोनखौ गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनानै बरायबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव जायफ्रा फैदों कमेन्ट खालामहरबानो जाबाय जो लोग आया है प्लीज कमेंट कर दो 6 views तो कमेंट खालाम लोगोफोर गासैबो कमेंट खालाम जोंनि बर' इउटिउबारफ्राबो जे जोंनि बर'नि फिसा फिसा इउटिउबारफ्राबो जाहाथे फिउचाराव गोजौ लेभेलसिम थांनो हायो बेनि थाखाय नोंथांमोना सापर्ट खालाम आरो कमेन्ट खालामना हो स' दासिमबो रावनिबो कमेन्ट आं नुनो मोनाखै अन्नानै नोंथांमोना बयबो लाइभ स्ट्रिमखौ शेयार खालामनानै हो आरो कमेन्ट खालामहर नोंथांमोना हाय लिरहरब्लाबो जागोन साफ्रोमखौबो आंनि लाइभ स्ट्रिमाव बरायहरदों दासिमबो रावनिबो कमेन्ट नुनो मोननाय जायाखै ओके लाइभनिफ्राय सोरबा आनज्रायलांफिनदों जियानो जा नटिफिकेशन सहैयो ना सहैया आं बेखौ मिथिलिया भिउसा जोबोद डाउन फैगासिनो दङ So I think is অসমীয়া তাৰমানে বুজি পোৱা নাই চাগে যে নহওক ইমজি দিছি দুটা হাহা চ' তোমালোক চবকে বেলাভাতীৰ শুভকামনা জনালোঁ তো যে নহওক আপোনালোকক মই ৱেলকাম কৰিছোঁ মোৰ লাইভ ষ্ট্ৰীমলৈ মই আছে এতিয়া গুৱাহাটীত মই কালি যাম ঘৰলৈ চ' যোনে যোনে আছে কমেণ্ট কৰিব প্লিজ अरे क्या हो गया आप लोग का कमेंट कर दो कमेंट आई नीड कमेंट सो आफ्टर अलार्म आई थिंक दिस एसामिस सो মই মানে অসমীয়া বালে ভাবিছে যেনে হওক মানে অসমীয়া লেংগুৱেজটো বুজি পোৱা মানুহ নিচিনা লাগিছে মই তাৰ কাৰণে মই টাইটেলটো চাই পিনে মই ৰিপ্লাইটো দিছি
सासेल' नायफिनलायबाय कमेन्ट करो कमेन्ट Nggak ada mulu kak. Oh, udah. Bahasa dan Inggris yang kemui tunggu benang lebar kengkriya rija betul normal kalamin sih kan ya beri kalamin kok lagi hawa normal siapa ini aja nana atau pelatan aja dah example bahasa dah kan mabar koi jaga ber kamu kan ketang lah dulu ini mana yuk ini ya kan ini dan ram film dulu anak tahu ini dah ayah apa nih san tunggu seperti ayam malu sasri baik hai komen कर दो अभी हम अभी कॉलेज में है itu shoot खालामनायसै ना स्ला अभी क्लास नहीं थांफिनबाय फाय ओइ जों फैना नांगोराव सासे गुरब्लानो फैनो मोनसे नोंबो खुलिदो मोनसे नोंना बिराद थांबावगोन आं सै खुलिबाय मोसानायनिखौ नोंनि स्टेज पारफरमेन्स होनो हागोन माथ' माने क्लासिकेलनि सिखायनोसै नङा माने इयावनो ब्रा बिदि सिखायाबो माने ब्लग्सनि गेजेरजोंनो माथो बुजिलायाखै आङो डाइरेक्ट इहायनो माने मोसानाय बुजियाला बुजियाखै होननायखौनो जेनेबा नैफोरबायदि Welcome to my live streaming with Kala Kala Mukse. Si kusum जाबाय दे आयु kusum kan बिराद kusum जासिन नालाय जानो थिन मारै डिस्प्लेगा How? Pakin jen faibai. Hello, hello. अभी कॉलेज में है हम अभी तो कुछ क्लास भी नहीं है इसलिए हम पार्ट में कर रहा हूँ Mana tu naik? Micia. ओके मैं दू दे Dudra. माने oh orang nanya mana mama lihat hello bhai कैसे हो Lekenai ni kenai mana? ओके क्यों Mana jadi ini bah? ये क्यों माने गिरम है शुरू कर दे ये माने गिरम ये तो जीव रोजन जीव माने में ओ जीव जी
DUDE. Oh, मोजां होननाय जायो मोजां हेलौ दुद ब्र दुद नायग्रोनाय फार्स्टनिखौ नायग्रोना ओमफ्राय will not reply this comment जो towers अच्छा कमेंट करो अच्छा किसको बोला इसको हमको या उसको या इसको कौन को and then tomako club club से का 100 मतलब हमको 100 मार्क्स दिया है ऑफिशियल रूम जाइसो इनकेला मोसानायनि के लाइक करो लाइक सभी हेलो भाई कैसे हो आप लोग हेलो भाई हम अच्छा हो ना क्या बोलेगा हम लोग अच्छे हैं you gag dude you okay your gag oh मतलब mana yang bisa tiba oh you means gang or something oh gang yes you are we are a gang dude So guys, everyone, तो I'm stopping. I will stopping. दोनथ'नोसै LB streamingखौ तो कमेन्टआनो फैखायाना मोनसेबो बेनिखायनो बाबाय आङो कमेन्टआनो फैखायाना तो कमेन्ट फैयिनि थाखाय आङो बे समावनो तो LB streamingखौ आं फोजोबथ'नाय जानोसै गाज्रि मोननो नांला Okay then, bye bye, see you soon.